र' मानो इसेबां खेस खेस खालामबाय थायो नोङो? माखौ एसेबां गाख्रबबाय थायो? मानो बेबायदि नोङो? बाजैखौ नेगासिनो दं आङो, बाजैया मोनफैयाखै र' ना। नों मानो बेबायदि जेरावबो थांबाबो खेस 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 गावनिखौल' सिगां सिगां? ओइ, नों गावनिखौल' मिथिथारगौ, माबोरैबाथार मानसिया गावनिखौल' सिगां सिगां मालायखौ बुजिनो नाजाया। दोनथ' जेरावबो डिस्टार्ब माबा। थांगासिनो होननानै बुंदोंमोन माथो। माबा बयफ्रेन्ड लाबोनानै डिस्टार्बसोहाय माबा। जेरावबो सान्थि गैया। थांगासिनो होननानै बुंदों, नेनोनो हाला आरो खायसे खायसेनो माबा। माखौ एसेबां गरम देखायोथाय बयफ्रेन्डफोरा? गावनि बायदिल' सोलिनो नांगौ। थांगासिनो होननानै बुंदों आङो, थेवबो बुजिया माबा। बिरनानै सहैनांगौ नामा आङो 1 सेकेन्डआवनो? बेबायदिब्ला गारनोसो लुगैले आङो। स्टाफनो बेयाव थांसिगोन र' होननानै बुंबायदों, माबा नेनोनो हाला माबा। फैदो गाख्रबबाय थायो इयाव। सैखाङासैहाय आङो बारा दानो गारगार जागोनलै। बेयाव खिजानाय बयफ्रेन्ड साला। मा जाखो देलाय? मा हारसिं रोनावलाबायखो? है माबा बे बयफ्रेन्ड। मा जालायखो बयफ्रेन्डआलाय? है माबा बाजै मानो बेबायदिबा? हौवाफोरा सेंग्राफोरा मानो बेबायदि? गावखौनो मा सानोथाय? माबा गावासो माबा खां गावनियासो नंगौ। आंनिया नङायानो जेबो। नंगौ। माबा लोगो हमनो गोनां खालिबो गोसोखौसो गाज्रि खालायनानै होयो माबा। लोगोसो हमनो बालायलांबाय आङो। बाजै गासैबो सेंग्राफोरानो बेबायदि जायो नामा? गावनिखौल' नंगौ बायदि मोनो। सिख्लाफोरखौ माबा गार्लफ्रेन्डफोरखौ माबा गोसो बायदि खालायनो नागिरो। इयाव थांनाङा बेयाव थांनाङा, थाब फै माबा माबोरैबा खालायसोयो माबा। बेनिफ्राय माबा रागाल' माबा एनि टाइम माबा रायनोल' नागिरबाय थायो माबा। बेबायदि राग जोंबाय थाबालाय आं राग जोङा आरो। बाजै मालाय सेंग्राफोराबो बिदि नामालै? आदायाबो बेबायदिमोन नामा? बारा बेबायदि नङामोन। होमब्लालाय आंनालाय मानोथो बेबायदि? जेबो नङा दे, एसेलाय बेबायदि जाखायो। नोंनिया बयफ्रेन्डआ रागा जोंबोला रागा बुंबोला नोंबो रागा बुंनाङा आरो। बेबायदिनोथ' नांज्लायनाय जायो। नोङो लासै अननानै बुंबानो जाबाय आरो। बेबायदिसो जायो, मोजाङै सोलिनो हागोन। नङाबालाय माथो नायलायनोनो हानाय नङा माथो, सानैबो गोरोबलायनोनो हानाय नङा। नांज्लायबायानो थानाय जागोन माथो। बुजियै बाथ्राफोरखौ मोजाङै बुजायनांगौ, रागा जोंबोला मोजाङै होननांगौ। सानैबो समान जाबोला माथो रिलेसनानो थानाय नङा। नङालै माबा आंना बांसिन बोरैबाद्राय माबा अनबाबो बुजिलांगोन दे लासैनो। नोंबो एसे लासै होनग्रा जा आरो रागायै बुंनाङा, अननानै बुंबाय था। आरो बांद्राय रायज्लायबाय थानाङा, बांद्राय रायज्लायबा नांज्लायनाय जायो। जों बेनिखायनो बांद्राय रायज्लायबाय थायो, बेनिखायनोसो बांद्राय नांज्लायो नामाथाय? नंगौ नामा? थौदो नोंना बयफ्रेन्डआ नेबाय थासिगोन बियो। लोगो हमनोनो बाजिबाय आं बाजै। माबा बेरे फुं माबा बिजोंसो रायजाबाय आंहासो। बाजिबाय आं लोगो हमला खोमा। एसेबां रायनाय आरो नोंखौ? बाजै आंखौ सैमा होननानै बुंदों। दुखु मोनदों आं गोसोआ। बेबायदि गाज्रि होननानै रायबोला दुखु मोनो आङो। आं ओरैनो गोसा रायबोलाबो जेबो मोना। नाथाय बेबायदि सैमा गाज्रि लेंगुवेज, गाज्रि राव होननानै रायबोला आं दुखु मोनसैलै। दुखु मोनोथ' र' बेबायदि गाज्रि बुंबोला। बेबोलाय मानोथो बुंनांगौ? बाजै आंखौ रायदों, लोगो हमला आङो। बाबाय, आंखौ सैमा होननानै बुंदों। थौ नोंनि दखानखौनो नायनानै फैनोसै। थौ होमब्लालाय। रादायमोननिया दैबाना जानाया रानबायना रानाखैथाय? दिनै सप्तासे बारलायलांबाय माथो। मालाय फैसिगौमोन मानसिया, बे दैबानानि थाखायनो फैनो हायासै। दाबा आरो माब्ला फैबावगोन? माब्ला फैगोनथाय? फनावबो रायज्लायनाय जायाखै र', साननै जाबाय। र' सान्थिखौ फन थुनो होनि। शांति, ओ शांति, इधर आओ ना जरा। साहब के नंबर पे फोन लगाओ तो। गैया ना मैले शांतियालाय अबाव थांखो? शांति, हेलौ दादाय। रितु, आं नोंखौ फनसो खालायखानो नागिरदोंमोन। मा मोजाङै दंना गासिबो? आबायालाय आबाया अबाव? आबानि माथो खोनायाखै माथो? आबाखौ शांतिया थुखैनो लांदों, बाथरुमावसो दङ। ओजों माबोरै दा? दैबानाया, दैया रानजोब्बायना? नों माब्लासिम फैगोन? थाबनो फैनायमोनब्ला हामगौमोन। थांगोन र', सिटुवेसना एसे मोजां जाबावथों। दाबा माब्ला मोजां जायो? इथिं आरो बिराद खस्थ' जादों आबाखौबो स्कुलाव लांनाया। मानो, मा जाखो ड्राइभारालाय? ड्राइभारा माने बिसिनिया न'आव सोरबा थैदोंनो। गैयानो मानसिया, दादायासो लांबाय थादों। मा? दादै? नोंसिनि बे दादैखौ आं एसेबो फोथायनाय मोना। आंनि गथ'खौ मानो बिजों थांनो होदों नोङो? मानो एंगारहरदों? एसेबो फोथायनाय मोना आं बे मानसिखौ।
सैथाराखै आं बेखौ मानो दंबाय दं बियो दाबो जोंफोरनियाव लाजिया नामा बियो एसेबां गोबाव थानो होखारहरदो मानो लाखिबाय थादों बिसोरखौ नोंनि बायदि जागोन नामा रादाय नों बाथ्राखौ एसेबां गोरलैयै सानबोला गोरलैयै नायबोला जागोन नामा बेबायदि नोजोरजों नायबोला जागोन नोंनि बायदिजों जागोन नामा नों आंनि जायगायाव थाबोलासो मिन्थिगोन नों नोंनि जायगायाव थानानै गावनि नोजोरै नायबोला जागोन नामा आं आंनि नोजोरै नायनांगोन आं आंनि सुबिदा मथेसो नायनांगोन नोंनि बायदिथ' जायाना नों एसेबां गोजानाव थानानै ओजोंनिफ्राय आंखौ बाथ्रा बुंहरबाय थाबोला जायाना नों बेयावबो थानांगोन आरो आं बायदि आं जाबोलासो मिन्थिगोन नोङो रावनिबो मदद मोनैयाव बिसोरनि मदद मोनदों बिसोरो न'आव थानानै आंखौ नायदों गथ'खौ दोनहैदों स्कुलाव न'फोरखौ एसे सामलायदों नों गैयैयाव बेफोरनो आंनि थाखाय बेसेबां मदद मोनथिबाय नों गोजानाव थानानै बेफोरखौ एसेबां इजियै बुंहरबाय थाबा जाया नै आं मिथिगौ देनाय नोंहा खस्थ' जादों न'खर सालायनायाव खस्थ' जादों थेवबो आं रुवाथिफोराथ' दंखायोना खामानि मावग्राबो दंखायो ड्राइभारबो दंखायो बिसोरखौ आरो मानो बेबायदि लाखिनांगौ आं नोंखौ गाज्रि मोनाखैना आं बेबायदि नोजोराव बुङाखैमोन ना बाथ्राखौ बेबायदि साननानैथ' बुङाखैना आं बुंनाय बुङिदो मा दङ जाय भुगिबाय थायो बेसो मिन्थियो आंसो मिन्थिगौ दा आं माबायदि न'खरखौ सोलिगासिनो मेगन नुयै मानसि माबायदि सोलिगासिनो आंसो मिन्थिगौ दे जेरै हागो सोलिदो आरो थेवबो एसे नायहयै सोलियो आरो आंबो मोजांनि थाखायसो बुंदोंना दोनसै आङो दे टेनसन लानाङा दे आं माबा मोनसे खालायगोन ना दे थांगोन लासैनो एसे सिटुवेसना मोजां जाथोसै दे बाय बे मोनसे जिउआलाय बेबायदिनो थांसिगोन ना माइले आंनियालाय महा जारलालै बापरे बाप जारलायानो जोबला माथो जेथोआनो जोबला बे दैबानायाव आंनो बोहैलांनानै अबावबा गोग्लैनानै थैना थानायबाबो जागौमोनलै बेबायदि जेथो गोनां जिउआव थांना थास्लायस्लाय बे दैबानायाव गब'नानै आंनो थैनांगौमोनलै एसे सान्थि जागौमोन खोमा जिउआ बाजै दखाना मोजांथार जाबाय माथो मोजां नुदों नोङो औ बा गिदिरथार नुखाबाय दखानखौ सिनाबोलाय माथो माखासे माने गंब्रै गंबा माने आरो बे मा बाजै बे गिदिरा बा एमब्रयडारि मेसिन बियो आंनोबो नांगौमोन बाजै बेसे लानाय बे एमब्रयडारि मेसिना बे माबा नोंसिनि आदाया 25,000 ना मा लादो बुंदोंमोनलै एसेबां बा बाजैनि दखाना हाइफाइ जाखाबाय आंहासो लब जाबाय आंबो फैसिगोनलै बाजै नोंनि दखानाव लब जाबाय फै आरो नोंहासो फैया आंना माथो नोंखौ लिंखाबाय थायो गावासो फैया बाजै नोंजों दखानाव थानानै बेफोरखौ सोलोंना लानायानो हामसिगोन खोमालै बाजै आंना फरायनायाबोथ' गाज्रिखा फेलसो जागोन खोमा गैया आं फेलसो जाखागोन बायदि मोनदों फरायलासो बायदि मोनदों आं जाम्बि मानो फरायाखै हाई सेकेन्डारिखौ पास खालायथारनांगौ ना माबा फरायनो गोसो जाथारालां गथ' गोसो जायाबानो जाबाय नामा फरायनांगौ आं आरो फरायलासो सानबाय नोंनि दखानावसो जि सुग्रासो जासिगोन खोमा आङो जि सुबानो फरायनो हाया आरो जिखौबो सुबाय एसे फरायबायबो लोगोसे मोननैखौबो लानानै थांफादो आरो माथो जानोखाय आखाइनि खामानिजों लोगोसे मानसिनो फरायनायनि बिद्दाखौबो नांगौना जाम्बिलाय मानो फराय दा जेनेबा बिमा बिफाया खरसा होनो हायैयाव फरायैया गुबुन बाथ्रा नाथाय दाथ' नोंसिनिथ' आइमोना होनोबो हायोना मानो फरायाखै फरायनाय होनबानो खर' गिदिंजोबो आंना थै जाम्बि बाजै बिसोरनि दख'ना अबे बा आंसो नांगौमोन बेखौ बेखौ सासे कास्टमारा सुनो होफैदोंमोन आंबो दखानखौ खेवासैना लांनोसो फैदोंमोन ना मायथाय बाजै आंनो नांगौ बेखौ एसे मोजां देग्लाय फुजायाव गानगोन आं बेखौ आंनो नांगौ जागोन दे फाग्लिलाय गाननो हागोन दे सुना होगोन दे आङो बाजै आंबो बेबायदि दामि दख'ना बाय गानग्रा जासिगोन नोंनि दखानाव थायै फाग्लिया बेनिफ्राय आं फैसा मोनोब्ला मेकआप दामि बायगोन खानायखौ स्ट्रेट खालायगोन बेनिफ्राय नेल पलिश दामि बायगोन हिल बायगोन दख'ना मोजां गानगोन फैसा जाबोला आङो बाजैनि दखानाव थायै फैसा जाबोला बेफोरखौ बायजोबगोन आङो बेसेबा देलायगोन आङो दामि बुस्थु गस्ला दामि गानगोन ब्लाउस गानगोन 1,000 2,000 दामिनि नेटनि जागोन दे फाग्लिया आंनि बै आलो गोजोनै
सुखु गोजोनै थानाय जिउआ आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला खोमा बे संसाराव। आं सोरखौ सुखुआव दोननो आरो सोरखौ गोजोनाव दोननांगौ आं ओरैबायदिसो मोनदों आं गावनो खर' गाज्रि जासिगोन खोमा। आं गावनो हाखराव गोग्लैबाय। आं गावनि जिउआव गावनो हाखर जावनानै लानाय बायदि जाबाय। दासो बुजिबाय आं मानसियालाय सोरबा अननायखौ बेबायदि सनै सथाम खालायनानै रानलायनानै लानो हायो नामा? सोरबा गोसोआव गोजोननाय मोना, रानलायनानै लाबाबो गोसोखौ सान्थि मोना। बे सिगांनि जिउआव जेरैबायदि सान्थि थायोमोन हारसिङाव बेबायदि नंला। हिनजाव सानै जाबोला गोसोआव सान्थिसो जायो। सुखु गोजोन गैयैसो जाबाय आंहा।